बर्थडे कल चश्मा में लग जाएगा। मोदोम गोजा एक मोजागौमोन। Hey guys, दा अमाखौ सावखांबाय, सावखांनानै ओमफ्राय दा गोदासिगोन आरो नायदो अमाया। अमा देसि। So guys, अमा देसि जागोन आरोखि दिनै बिब'नि पार्टी। Meja modem, saya mau bawa demi punya. Itu udah dulu. Itu apa? Itu kari kan tu? दाउ बियो दाउला ओमफ्राय अमा गोदागासिनो आरोखि। अमा एवनोसै नै बेबो अमा ना ओमफ्राय मुला अमा हांगासिनो नायलांबाय थादो र' दाबो संथ'वाखै संगोनसो दाबो मुलाल' संदों। अमा बिबु गोदागासिनो र'। Hey guys, दाउ एवबाय दा। अमा संथ'वाखै अमा संगोनसैलाय। आरो बेथ' नै डेन्जार मैसो बिगुरसो बियो। बेखौ र' मालाबा देखायगोन माबायदि जायो। Hey guys, नै बेदरा मोनथारसै नायदो माबायदि जाखो। आं सङाखैलै ओरैनो एरनाय दंल'। नायदो माबायदि। बरिया जासिगोन र'। ओमफ्राय र' दाउखौ एरनायसै दाउ। बे दाउ नायलांबाय दा र' गाइस दिनैनि भिडिअखौ। नै अमा बिथै दं नाबो ओमफ्राय नाबो दङ। नाखौ एवथ'वाखै दसे थाथ'दो दसे थानानै एवगोन। Happy birthday to you. Happy birthday to you. No.
이বার 이탄 한지. 아야 벌써 또 괜찮아. 그문? 네. 한지 뭐라고 나와? De, dobra. Ver que esté allá mismo. बर्थडे गर्ल चश्मा में लग जाएगा कुछ भी नहीं है क्यों Dili dalam kuda. Dili